खासिफ्रा देखायनायलाय माबा खासि दाउला खासि दाउला खासि मोजां गोदालै बै माब्रैया माबा मेजेमथार जाग्राफ्रानो सिबुल' जानोसैलायलै हनै साग्राखौसो हनै नायगिरफ्रा हनै हाथफ्लासो गोनांबाय आब'आ नै बुस्रिदोब्रा मोनाखैनो 32-33 केजिसो जागोन ना जागोन दे गोजो गोजो दंसै 1.5 बोसोर जाबाय गोजो गोजो दंसै जानो मोजां जासिगोन खुमब्रा बायदिसो जाजोबगोन मारै खुमब्रा बायदि गुफुर जाजोबगोन नानि हाबा फिसा दंना नानिनि अमा गोदाग्राफ्रा नै नोंबो सिखारथारबाय मामि दानो सिखारथारबाय उन्दुफिनला नोलै ना बा सिखा खुर गैया ना दंबावो ना लाल साहा फुदुंदो लाल साहा लोंसै ना मोजां ना बिबो नै थांगोन जों मिलायाखै अमा दिसिखौ सिथारबायना नानि नोंनि अमा दिसिखौ नों जाया जायो जायोनो अमा दिसिखौ एवग्रा देन्जारखालै जोंना नै फुजानि जानाय होनबाथाय ना लाइन डक्टरफ्रा माबायदि खालामखो मानि मा बिथै बिखा सासेया सिबोलनि बेहा माबानि आइ आफानि सासेया आसाम रुरालनि नामा हटेलनि मानसिफ्रा सासे थाबायब्रा नोंसोर हाला डाक्टारा गामि दरसे जाजोबो नामा बैहा बिसोर गावनि गोथां गोजाखालि थाजा मोजां जागोन हरदोलै फ्रायखानायखौलै एवनोसै मोजांनो जिखुनु लायखादो रिफिना दंखायो होनदोंमोन रिफिना मैया आधा लिटाराव लाबोदोंमोन आं 1 लिटारसो नांगोन दां दावदैया जायाखै 1 हरबाय गोमो जानोसो फायदा लादों जों नायबाय थायो